वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाहैबाय। आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दा हलिनि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाहैबाय। दा दिनैनि भिडिअआ ट्रेभेल ब्लग्सथ' जाखानाय नङा, नोंसोर नायनानै मिथिखाबाय। दा दिनैहाय आं नोंथांमोनखौ माखासे आइडिया होनो सानदों इन्टारनेटआव बोरैहाय फैसा खामायो बेफोरनि सोमोन्दै। दा जों बयबो फैसा आर्निंस खालामो, जोंनि बिमा बिफाफ्राबो खालामो, बयबो गासिबो। दा जोंनो थांनानै थानो थाखायनो फैसा नांगौ, रां नांगौ। दा बिनि थाखायनो जों बयबो आर्निंस खालामो। दा आर्निंसआ जाहैबाय मोननै। दा मोनसेया जाहैबाय अफलाइन आरो मोनसेया जाहैबाय अनलाइन। दा अफलाइन होनोबा जाहैबाय नोंनि साख्रि, नोंनि जायखिजाया नों जा खामानि मावो, प्राइभेटबाबो नों गभर्नमेन्टबाबो जा नोङो अफिसाव थांनानै खामानि मावो, बेफोरनो जाहैबाय अफलाइन। आरो जाहैबाय अनलाइना जाहैबाय, दा अनलाइनाव जोंना अफिस नाङा, न'आवनो गासिबो खामानि मावजोबनो हायो। दा बेनो। दा अनलाइनाव जाहैबाय अफिसाव जेरै सोलियो बेबायदि जाया। दा बेबायदिनो जोङो मोननै रोखोमनि फैसा खामायनो हायो, अनलाइन आरो अफलाइन। दा दिनैनिया जाहैबाय आं नोंथांमोनखौ फोरमायहरनो सानदों, बेयो जाहैबाय अनलाइन। अनलाइनाव जों बोरै आर्निंस खालामो। दा दिनैहाय आं नोंथांमोननो इन्टारनेटखौ बोरै बाहायनानै बोरै रां खामायनो हायो बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो एसे आइडिया होनो सानदों। दा दानि जुगाव जोङो इन्टारनेट बाहायनानै जों माबोरैहाय रां खामायनो हायो, बोरै फैसा खामायनो हायो, बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो माखासे टिप्स आरो आइडियाफोर होनो सानदों। दा नोंथांमोना बै आइडियासफोरखौ नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। दा बेनो जाहैबाय, नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय इउटुबनिफ्राय रां खामायनो हायो। दस्राफ्राथ' खिथायाखैमोन, थेवब्लाबो दा नोंसोरो दाख्लै आंनाव मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन, बाहायनो बांसिन बर' मानसिफ्रा मिथिदों। दा इउटुबनिफ्रायबो रां खामायनो हायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय। आरो माखासे जा ससियेल मिडिया, माखासे ससियेल मिडिया प्लेटफर्म, इउटुबावथ' ससियेल मिडियानो। दा बैफोरबायदि बुस्थुनिफ्रायबो जोङो रां खामायनो हायो। दा इउटुब थाबाय, फेसबुक थाबाय, टुइटार थाबाय, इन्सटाग्राम थाबाय, आरो लाइक थाबाय, आरो मोनसेया जाहैबाय टिकटक बा मिउजिकेलि। आगोलहाय टिकटकनि नामा मिउजिकेलिमोन, दा मिउजिकेलि नामा गैला, दा चेन्ज खालामनानै टिकटक होबाय, टिकटक। दा बैफोरनिफ्राय जोङो आर्निंस खालामनो हायो। अके, दा जाहैबाय बे मोनसे। आरो मोनसेबावा जाहैबाय बेबो दा जेरैहाय ब्लग खालामो, आं ब्लगार, दा आं ब्लग खालामो। दा बैबादिनो ब्लग, दाख्लै नोंसोरनो खिथाखाबाय आं ब्लग आरो ब्लग, बै BLOG आरो मोनसे VLOG, बेनि डिफारेन्सखौ। दा इन्टारनेटाव नोङो वेबसाइट खुलिनानैबाबो रां खामायनो हायो। दा मोननै मोनथाम माखासे अनेक रोखोमनि खायदाफोरजों जोङो आर्निंस खालामनो हायो। दा आं नोंथांमोननो फार्स्टआव माखौ खोन्थानो सानबाय, दा बै वेबसाइटखौ एसे उनाव खिथासै। दा जायनाखि लाइक, टिकटक, बैफोर आरो इन्सटाग्राम आरो फेसबुक पेज, बेफोरनिफ्राय जोङो बेजोंफ्रायबो आर्निंस खालामनो हायो। दा बै माखासे इन्सटाग्रामफोरखौ दोनथ'दो, दा मोननैखौ खिथागारसै। बेयो जाहैबाय लाइक आरो मोनसेया जाहैबाय टिकटक। दा जायनाखि बैफोर मोननै एप्स, दा बैनिफ्राय जोङो रां खामायनो हायो। दा बोरै रां खामायनो हायो होनोब्ला, नोंथाङा खस्थ' खालामनांगोन एसे, नोंथाङा एसे टेलेन्ट थानांगोन, नोंथाङा एक्टिं रोंनांगोन। जायनाखि मानसिफोरा आपल'ड खालामो बिसोरो बांसिनानो सोरबा ओरैनो इन्टारेस्टसो खालामलाबायो, खिन्थु सिङाव मा दं बेखौ मिथियाबो जानो हागौ, आरो बांसिनानो मिथिखाया। दा जोंनि बर'फ्राबो, मानो होनोब्ला बांसिन मानसिफ्रानो सेंग्राफ्रासो इन्टारनेटखौ खनला इउज खालामनो रोंगौ। दा हिनजावफ्रा एसे खम जायो, नोंथांमोना गाज्रि मोना सोरबा नायदोंब्ला। दा इउटुबनिफ्राय एक्सपिरियेन्स दङ आंनाव, बै सोर मानसिफ्रा माबायदि भिडिअ नायो। दा सिख्लाफोरा जुदि टिकटक बा लाइक इउज खालामोबा, नोंथांमोननिया थाब फल'वार्सआ बारा जायो। दा नोंथांमोना बेनिफ्रायबो आर्निंस खालामनो हायो। नोंथांमोना जुदि सोरबा हिनजावफोर, सिख्लाफोर नायदोंबा मोजाङै गोसोआव लादो। दा बै लाइक बा टिकटकनिफ्राय जोङो आर्निंस खालामनो हायो। आरो सेंग्राफोराबो अनेक दावगागासिनो दङ, जोंनि बर' सेंग्राफ्रा माबायाव, लाइकआव। दा ओमफ्राय नायग्राफ्रा बांसिनानो लकेलनि जायोना, लकेलनि मानसिफ्रा बारा सापर्ट होआ दै, बेखौ गोसोआव ला। जोंनि बर' मानसिफ्रा बारा माबाजोबा, मा होनो, सापर्ट होलायनो रोङा। बेनि थाखायनो दासिमबो रियेल इउटुबारफोरनाव साबसक्राइबारफोर थाया, बिदिनो जायो। दा जोंनि बर' मानसिफोरनावबो माखासे लाइक एप बेफोरबायदियाव बिराद दावगाबाय। दा बर'नि बांसिन फल'वार्स गोनांखौ आं नोंथांमोननो मालाबा देखायगोन, नोंथांमोननि खाथियाव लाबोगोन आङो आंनि ब्लगिंआव। अनेक 50,000नि क्रस एबाब जानाय अनेक फल'वार्सफोर दं बर'फोरनावबो, आरो सोरबा 1 लाखनि बारा फल'वार्सफोर नांगौ दं लाइकआव। दा बैफोराव बोरै खामायो होनोबा, लाइक, टिकटक एखेयानो मोननैयाबो।
दा आं टिकटकनिखौ खिथासै माने एखेखा टिकटकाबो लाइकआबो दा बैयाव टिकटक बा लाइकआव दा नों जेन'बा नोंनाव सिगाङाव नों पपुलार जानो थाखाय फलोवार्स नांगौ दा नों पपुलार जानो थाखाय माखासे गोबां एसे मानसिफोर खालामफेरनो हायो एसे पपुलार जानो थाखाय माखासे एसे आलदा आलदा रोखोमनि एक्टिं बायदिसिना जायखिजाया नोंनि टेलेन्टखौ शो खालामग्रोनांगौ आरो माखासे हेशटेग होनो थाखाय जेन'बा टिकटकनियाव दा बैफोरबायदि हेशटेगखौ फल' खालामनांगौ आरो नोंनो टिकटकनि गावसिनि अफिसियेलनिफ्राय जेन'बा मा खालामनाय बेफोरखौ हरफाखायो बिदि खालाम नैबे बिदि चेलेन्ज दं चेलेन्जआव देरहाबा ओरै प्राइज मोनगोन बिदि होननाय माखासे थाखायो ओमफ्राय नोङो बै हेशटेगखौ इउज खालामनानै नोंनि भिडिअआ जुदि भाइरेल जायोबा नोंनाव अट'मेटिक फलोवार्स बारायगोन दा फलोवार्स बारायबा नोंहा लाइभ फैनो हायो दा लाइभ फैयोबा जेन'बा नों लाइभ फैनायाव लाइभ नायबाय जेन'बा नोंबो नायबाय आंबो नायबाय ओमफ्राय दा बै नायनायावनो जेन'बा अडियेन्सफ्रा नोंखौ मोजां मोननानै माखासे इम'जि हरो दा माखासे इम'जिफोरखौ बायनांगौ जायो अबेबा इम'जिफोरखौ दा बेफोरबायदिनिफ्राय इम'जिखौ बायनानै नों लाइभ फैनायाव इम'जिखौ होनानै बियो आर्निंस खालामहायो माखासे कइन्स जों नों मोनगोन आरो बैखौ फैसाजों बायनांगौ दा बै बायनायखौ नोंनाव जायनाखि लाइभ हगारदों दा लाइभ हगारनायाव जुदि नोङो इम'जि हरबाय बे फैसाजों बायनाय इम'जिखौ दा बै इम'जिया नोंनाव हाबहैगोन आरो बै माखासेया कइन्स हिसाबै नोंनाव जमा जागोन आरो दा बैखौ उनावहाय नोङो बुरजा जायोबा उइथड्र खालामहायो दा बेबायदिनो जोङो टिकटक आरो लाइकजों जोङो आर्निंस खालामहायो आरो मोनसेया जाहैबाय दा जोङो फेसबुक पेज आरो इन्सटाग्राम दा सोरबा इन्सटाग्रामाव फट' मोनसे पस्ट खालामनायनिफ्रायनो 10 लाख गाहाम 5 लाख गाहाम फैसा आर्निंस खालामो दा बेफोरबायदि जानला मोनलाथ' हाया टाइम लायो दामि मानसिफोरल' जानो हायो पपुलार जानांगौ दा बेबायदिनो ओरैनो सिम्पोल आं ओरैनो खिन्थानोसै डिटेल्स थांजोबला दा जेनेबा नोङो फलोवार्सफोर जानांगौ इन्सटाग्रामावबो फेसबुक पेजआवबो फलोवार्स बुरजा थायोब्ला जेन'बा कम्पानिफोरा जुदि ससियेल इनफ्लुयेन्सार होनो दा जेन'बा जोंबो ससियेल इनफ्लुयेन्सार दा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायबाय थायोबा अट'मेटिक नोंसोरो आंखौ ट्रास्ट खालामगोन ना दा बेबायदिनो कम्पानिफोरा जेन'बा रिभिउ खालामनो जेन'बा ड्रेसफोरखौ प्रमट खालामनो जायखिजाया नट ड्रेस अनलि गासिबो जायखिजाया प्रडाक्टसफोर माबा मोनसे खामानि माबा मोनसे जायगा बेफोरखौ प्रमट खालामनो थाखाय माखासे ससियेल इनफ्लुयेन्सार नांगौ दा ससियेल इनफ्लुयेन्सारखौ अडियेन्सफ्रा ट्रास्ट खालामो मानो होनोब्ला नोङो एडभार्टाइज नुयोना एक्टर एक्ट्रिसफोरनि एडभार्टाइज खालामनाय दा गासिबो जाखिनि ससियेल इनफ्लुयेन्सार बिसोरो फिसा सेलिब्रिटिस गोजा दा बेफोरबायदिनि थाखायनो कम्पानिफोरा नोंनो माखासे बुस्थुखौ बेखौ देखाय होननानै माखासे बुस्थुखौ हरनानै प्रमट खालामहोयो बेबायदिनो जोङो इन्सटाग्राम फेसबुक पेजनिफ्राय रां खामायनाय जेन'बा नैबे टि शार्ट बे टि शार्टआ जेनेबा मोनसे कम्पानि बे कम्पानिया जेन'बा नोंनो गांसे टि शार्ट हरनायाव बेहा जेबो लस जाया गांसे टि शार्ट हरगोन नोंनो बेनिफ्राय जेन'बा नों बेसेबां फैसा लायो बेखौ होगोन आरो बेबायदि हरनानै नोंहा प्रमट खालामनांगोन नोंहा मोनसे नोंनि इन्सटाग्रामाव पस्ट खालामनांगोन बेबायदि ड्रेस नों जास्ट गाननानै देखायनांगौ ओमफ्राय नों पस्ट खालामना फट' खेबनानै नों आपल'डल' खालामनांगौ दा बेफोरबायदिनिफ्रायनो मोनसे फट'नि थाखायनो अनेक रां खामायनो हायो दा बेबायदिनो इउटुबावबो सोलियो बेबायदिया प्रम'सन खालामनाय मानाय नोंथांमोना मोजां मिथिया जानो हागौ बेफोरनि सोमोन्दै आरो जुदि नोंथाङा मिथिखायोब्ला जेबो नंला फेसबुक पेज आरो इन्सटाग्राम आइडि बेफोरो मोननैया एखेयानो जास्ट नोंनो फलोवार्सल' नांगौ आरो मोनसेया जाहैबाय वेबसाइटजों जों बोरै रां खामायनो हायो वेबसाइट दा ब्लग खालामनाय मानसिफ्रा BLOG बै भि नङा आं खालामो बे नङा जायनाखि टाइप खालामो बाहाय नोङो निउस थाबाय निउस मिडिया थाबाय जेनेबा आर्टिकेल आपल'ड खालामग्रा थाबाय मानसिफोर आरो मा होनो साख्रिनि आपडेट्स खालामग्रा बैफोरबायदि मानसिफोरा बिदि टाइप खालामनानै बिसोरो आर्न खालामहायो बिसोरनि आर्निंआ जोंनि इउटुबनिजों एखेयानो इउटुबाव जेरै गुगोल एडसेन्सजों कानेक्सन थायो बिसोरनि आर्निंसाबो गुगोल एडसेन्सजों कानेक्सन थायो आरो नों वेबसाइट बानायनांगौबा गिदिर वेबसाइट खालामनो थाखाय नोंथांनो एसे टेलेन्ट नांगौ एसे वेबसाइटआ एसे गोरलै खामानि नङा एसे गोरा रोंनांगौ खामानिफोरखौ मावनो माखासे डिजाइनिंफोरखौ रोंनांगौ आरो एसे फैसा इनभेस्टमेन्टबो खालामनांगौ जायो दा नोङो दामि वेबसाइट खालामबा नोंहा स्पेस नांगौ गोजौ माबायाव फ्रिजोंबो खालामहायो फ्रिया खिन्थु मोजां जाया 100 जन गाहाम मानसिफोरा खेबसेनो नोंनि वेबसाइटआव हाबजोबोबा दसेनो बिजि जालाबायो सार्भारा ओंखायनो नों एसे 1000 जन 2000 जन मानसिफ्रा हाबबाबो जेबो बिजि जायालासिनो बेबायदि नोङो वेबसाइट दामि खालामहायो आरो रां बाहायनानै एसे एक्सपेन्सिभ जायो वेबसाइटजों माबानायाव खामानि रोंजोबनांगौ दा बेबायदिनो आरो इउटुबजों बोरै रां खामायो बेखौथ' आं नोंथांमोननो एसे आगोलाव खिन्थाखांखाबाय दा इउटुबजोंबो जोङो रां खामायनो हायो
दा नों इउटुबाव बोरै रां खामायनो हायो होमबा जों इउटुबाव अनेक केटागरिसनि भिडिअस थायो आङो नेक्स्टआव दाख्लि खिथानो होनदोंमोन दा दिनै खिथानाय जानाय नंला नेक्स्टआव खिथागोन बोरै माखासे अनेक केटागरिसनि भिडिअस थायो दा नोङो इउटुबाव जायखिजाया नों भिडिअसआनो सोलियो दा भिडिअसआ नों जानला मोनला दिनै माबा खेब्बाय ओरै खेब्बाय बिदिबा जानाय नङा मोनसे नोंनि मोनसे स्पेसिफिक मोनसे थानांगोन नों रायजोफोरनो मा खोन्थानो सानदों दा बे मोनसे नोंनि ओंथिया थाबाय थानांगोन आरो बेनिफ्रायसो नोङो पपुलार जालांगोन दा पपुलार जालांबा उनाव साबसक्राइबार बारायलांगोन दा बेनिफ्रायनो नों मनिटाइज खालामनानै चेनेलखौ नों बेनिफ्राय आर्निंस खालामहैयो दा बेबायदिनो जोङो ओरैनो नोंथाङा जुदि टेलेन्ट दंबा नोंथाङा जुदि माखासे खामानिफोरखौ रोङोबा नोंथाङा जुदि ओरैनो बेखार दंब्ला माखासे इन्टारनेटजोंबो फैसा रांखौ खामायनो सोलों नोंथांमोन दा नोङो बेफोरबायदि इन्टारनेटआव फैसा रां खामायनो थाखाय नोङो साख्रि गारनाङा फरायनायखौ गारनाङा जेबो गारनाङा नोंनो जुदि सानसेयाव जेन'बा 24 आवार्सआव नोंनो 1 घन्टा 2 घन्टा नोङो खामानि बेफोरबायदि खामानि मावनो टाइम मोनोब्ला नों माव बाहाय नोङो जेबो साख्रिबो गारनाङा लेखा फरायनायबो गारनाङा जेबो गारनाङा दा नोङो नोंनि टेलेन्टफोरखौ शो खालाम दा नोङो बेजोंनो जोंनि लकेलाव जानाखि बेखार मानसिफोर दं बेफोरो जेन'बा हेल्प मोनगोन दा नों वेबसाइटफोर खुलिनानै आरो जेन'बा नोङो ब्लगिंनि मोनसे बानायनानै जेन'बा निउस चेनेलनि आपडेट खालामग्रा साख्रिफोरनि आपडेट खालामग्रा माखासे आर्टिकेल्सफोरनि आपडेट खालामग्रा साब्रै साबा लोगो नांनानै नों टाइप खालामग्रा लोगो ज' जानानै नोङो खालामनो हायो बेफोरबायदिया जेबो गोरा खोथा नङा दा बेबायदिनो जों इन्टारनेटआव जोंनि थाखाय जोबोद मोजां आपडेट जागासिनो दं दा जोङो खामानिखौ जों मावनोसो रोंनांगौ गोजोन्थों बयनिसिमबो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदों सर्ट आरो सिम्पोल जाबाय आरो आङो स्क्रिप्टेड जाया ना भिडिअआ गोसोआव जा फैयो बेनो जादलाबायो आरो आङो रिहार्सालबो खालामग्रा दा अबेबा बुस्थुआ थालाङो बिदि डाइरेक्ट होनाय जायो नालाय दा नोंथांमोना जुदि आसि थुनानै गोरोन्थिफोरखौ नोंथाङा गाहायाव कमेन्ट्स खालाम आङो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजाबाय थागोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम आंखौ लोगो मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो साबस्क्राइब खालामखानायबा जेबो खालामनाङा आनसाबस्क्राइब जागोन जुदि साबस्क्राइब खालामग्रा बै बटनाव थुयोबा नोङो जेबो खालामनाङा लाइक खालामनानैल' थांदो आरो नोंथाङा आंनि लेटेस्ट नटिफिकेसनखौ मोनबाय थानो थाखाय बै साबस्क्राइब खालामग्रानि आगदाथिङा बेल आइकन दं बाहाय प्रेस खालाम अब्लानाखि नों बाहाय प्रेस खालामोब्ला आं जेब्लानाखि गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन नोंनाव डाइरेक्ट नटिफिकेसना सफैगोन गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय दहाय ससियेल इन्फ्लुएन्सार होनफ्लांदों बे ससियेल मिडिया इन्फ्लुएन्सारसो होनब्रबफ्लांदों आं ससियेल मिडिया इन्फ्लुएन्सार